समा जेब्ला जोबथामोन मोदैखौ नों मानो सिखोमादोंमोन आंखौ नायहरनानै मिनिस्लु मिनिफ्लादोंमोन नोंनोथ' बुंदोंमोन आंखौ मोजां मोना होनना दिनै मानो बोहैनो नागिरनाय मोदैखौ होबथाना गावनि गोरबोखौ खस्थ' होदों नों सना नोंनि मोजां मोननाया जुदि नोंखौ गासिबो बाथ्रायावनो सन्देह खालामबाय थायोब्ला बेवहाय मोजां मोननाय गैया मानोना सन्देहखौथ' गाज्रि सुबुंनि सायावसो खालामनाय जायो नों रागा जोंब्ला आं खर' गंग्लायनानै थागोन आं दुखु जायोब्ला नों आंखौ मिनिहोफै नों आंनो हाजासे दुखु लाबोना होफै नाथाय जोंनि मोजां मोनज्लायनायाव गावस्रानाय लाबोनानै दाहोफै